खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे मोननांगौनि थाखाय आसा खालामनो हागौ। वृष राशि। गुबुना नोंथांनि आखुखौ नुना रायखोमानो हागौ। सुबुंफोरनिफ्राय सांग्रां जा। मिथुन राशि। गोसोआरि थासारियाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। गोसोखौ अशान्ति मोनगोन। कर्कट राशि। देहायारि जेंना नुजानो हागौ। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। सिंह राशि। जुलियारि बिथिङाव गोथार सान। जुलिनि साना नोंथांखौ गोजोन लाबोगोन। कन्या राशि। गोजोननि थाखाय आरज गाबनाया गाहाम। नखराव गोजोन फैगोन। तुला राशि। माखौबा लानानै जिंगायाव गोग्लैनो हागौ। साना दुखुनि गेजेरजों बारलांगोन। वृश्चिक राशि। सुथुरा नोंथांनि मोजांखौ नुना सोफै सोफै खालामनो हागौ। सांग्राङै था। धनु राशि। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान। रांखावरि आरजिनो हागोन। मकर राशि। नोंथांनि मेगना हरखाबै जेंनायाव गोग्लैनो हागौ। जोथोन लानांगोन। कुम्भ राशि। गोसोआरि बिथिङाव मोजां साननाय फैगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। आरो मीन राशि। आंगोजों नागारलायनो हागौ। गोसोखौ बोरखांनाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।